खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 3 जुलाइ 2002 मायथाइयाव पुलिसजों खास्रि बिस्रियै गावथारजानाय NLFBनि गिबि मुंख्लं जिफिरुज नार्जारि बिथांनि दिनै मुंख्लं खाम्फा बेखेवना होदों। जों बयबो मिथिगौ दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा BTR सुक्ति जादोंमोनब्लाबो नाथाय बारग' NLFBनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गोजोननाय मोनैयाव फिन बर'नि गेजेराव एम बाथानि दैदेननायाव हाथियारजों दावहा नांग्रा NLFBनि जोनोम जाफिनदोंमोन। नाथाय बर'नि गोबां आफादफोरनि खावलायनायाव NLFBनि दैदेनगिरि आरो केडार बिथांमोना सरकारजों गोजोन सावरायफिननो थाखाय फिन BTR हालामाव फैफिनदोंमोन। नाथाय दुखुनांथाव NLFBआ गोजोन सावरायनो BTR हालामाव फैफिननायनि सिगांनो NLFBनि सासे मावथि केडारआ खास्रि बिस्रियै पुलिसजों हमजाना गावथारजादों। बिथाङानो जादों NLFBनि गिबि मुंख्लं जिफिरुज नार्जारि। दिनै बिथांनिनो गोसोखांथियाव बिथांनिनो नखराव NLFBनि गासै दैदेनगिरि केडार बिथांमोना खौसेयै मुंख्लं बिथांनि सारादु खुंनायजों लोगोसेनो बिथांनि गोसोखांथिनि मुङाव मुंख्लं खाम्फाबो बेखेवना होयो। बे मुंख्लं खाम्फाखौ NLFBनि मासिगिरि आइबि बुंथिग्रा बिथाङा गावनि आखाइजों फिथा हास'ना बेखेवना होयो। रायखांनो नांगोन दि NLFBनि गिबि मुंख्लं बिथाङा सासे उन्दै फिसाज्ला दङमोन आरो बिथांनि बिसिया फिसाज्ला 6 दानावनो रुंसारि जालांदोंमोन। बेनिखायनो बिथां मुंख्लंनि थालांनाय गथ'नि फरायनाय आरो थांना थानायनि राहा लामानि गासै बिबानफोरखौ NLFB आफादा लाजोबगोन आरो गावनि फारसेनिफ्रायबो मदद होगोन होननानै NLFBनि मासिगिरि आइबि बुंथिग्रा बिथाङा दिनै खोथा होयो। बेजों लोगोसेनो मुंख्लं बिथांनि मुङाव सरकारनिफ्राय जि मोननांगौ मोनथाय बेखौ थाबैनो मोनफुंहोगोन होननानैबो मासिगिरि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिबावो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। BTCनि गोजां बोथोरनि रांबावजा जथुम्माया मैया 17 नभेम्बरनिफ्राय जाना दिनै 8 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। मिथिनो मोननायाव दिनैनि बे BTCनि रांबावजा जथुम्मायाव बेरेखा दोलो BPFनि गासै MCLAफोरा गोख्रोङै बाहागो लादोंमोनब्लाबो गोजोननाय मोनाखै, जायनि जाउनाव BTC एसेम्बलि जथुमनिफ्राय बेरेखा दोलो BPF राजखान्थि हान्जाया जथुम जोबस्लाबैयावनो जथुमनिफ्राय ओंखारबोयो आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला BTCनि बे रांबावजा जथुम्मायाव दिनैबो BTCनि बारग' गाहाय खुंगिरि एबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लायाखै। रायखांनो नांगोन दि दिनै BTCनि एसेम्बलि जथुम्माया जोबखांनायनि उनाव BTCनि MCLA बिथां देरहासात बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बे जथुमनि गेजेरजों मा दाबिफोरखौ होनाय जादों बिनि सायाव बुंथियो। बिनि गेजेराव दङ फोरोंगिरिनि जेंना। मानोना गोबां फरायसालियाव दासिमबो फोरोंगिरिया गैजोबा, बिनिखायनो फोरोंगिरिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय BTCनि मोनब्रै जिल्लायावबो मोनसे स्पेशेल टेट खुंनानै फोरोंगिरि थिसननांगौ होननानै दाबि खालामनायखौ बिथाङा मिन्थिहोयो। बेनि अनगायैबो गोबांथार आयदानि सायाव दाबि खालामनायखौबो बिथाङा मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं मख'नो नांगोन दि BPFनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा मैयानि रांबावजा जथुम्मा जोबखांनायनि उनाव गावनि मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारि बिथांमोनखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होयो दि बिथांमोनानो BTCखौ फोजोबस्रांनायनिसो पलिटिक्स खालामगासिनो दं होनना। बेनिखायनो रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ होननानैबो बुंथियो BPFनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा।